बिथोरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो भिडिअ बानाय जाहाथे सिगांग्रो सहरनाय बायदि। आसाम बिधान सभा बिसायख'थिया 37 नं सिडली बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गायसननाय मुस्रि जिस्या चरमफ्रामारिया बिसायख'थियाव जेननानैब्लाबो 3 किल'मिटारसो जानथाय लामाखौ गाव आरो रायजो राजाफोरनि मददजों ज' फैसा खांनानै बानायदों। रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि सेलेखा हाग्रा ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि आयेननि बेरेखा दंफांजों आबुं गं 6 हेक्टर हमनो हादों। लङा दैमानि साखाथियाव थानाय रायजो जानाय गामिफोरा भुगिनांनानै खुरखाना थानाय माथावरि बानायनाय फुंनायाव मैया बिटिआरनि इएम मानगोनां उखिल मोसाहारिया बेखेवनानै होयो। कक्राझार रायम'लबिल हाथाइसालिनि साखाथिजों बोहैबोनाय भुटान हाजोनिफ्राय लङा दैमाया माखासे दैमा सेर सेर गोबां रायजो जानानै जिउ खुंबोनाय सुबुंफोरखौ जोबोर हालाय हाफाय खालामना बोनाय थायोमोन। दैज्लां समाव गोबां अखा हानानै बाना जानाय समफोराव। लोगोसे बिथाङा बिटिआरनि इएम मानगोनां उखिल मोसाहारिया फोरमायोदि थांनाय गोलाव समाव 15 बोसोर बिपिएफनि हानजाया सरकाराव थादोंमोनब्लाबो बे खामानिखौ नुनानैबो नुयि बायदि खालामदों होननानै बुंदों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोदान सरकार इउपिपिएल दोलोनि सामलायनायाव मैया बे खामानिखौ लाबोनानै मावफुंनो होनानै मोननानै रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय मोनदों आरो गावसिनि खुसिखौ रायजो राजाफ्रा बयनोबो फोरमायदों। आसामनि बिबुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बागलापारा देहा फाहामसालियाव कर'ना भेक्सिन होनाय जागायनायाव दावबायफैयो। गासैबो सुबुंफोरानो भेक्सिन लानांगौ होननानै फोरमायदों आरो रायजो राजाफ्रा भेक्सिनखौ गावबागाव लादों आरो कभिड-19 नि माबाखौ मानिनानै गासैबो लादों। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव 1,32,788 गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो बेनिनो 3,207 जन सुबुङा जिउ गोमाबाय एबा अरायसमनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय।